Angoli Sagoria Bodo, Bodo, Bodo. Nangola Chobit Orjo, Bodo, Bodo. Jai BPFP, Jai Hagrama Muhilarine. जों नाथाय नुनो मोनदों कंग्रेसजों लोगो जाना सावरायगासिनो दं। बेयो प्रपागान्डा जोंनि अपोजिशना जोंनि सानै आगोलनि मन्त्रि आरो दानि सासे एमएलए बिथांमोना गुवाहाटीयाव थांनायाव मोनसे हटेलाव ओंखाम जानो होननानै लान्च खालामनो बिथांमोना थांदों। दा ल'नाव लोगो मोनहैबाय जे बेहाय कंग्रेसनि माखासे माने दैदेनगिरिफ्रा ज' दङ। दा बेहाय नुलायलायबाय, रायलायलायबाय, जिरायलायबाय, बिभिन्न खोथा रायलायबाय। बेखौनो सोरबाया फट' खेबनानै बिपिएफनि दैदेनगिरि सानैया कंग्रेसनि दैदेनगिरिफोरजों माबानि थाखाय एलायन्सनि थाखाय रायलायदों होननानै बेखौ फोसावदों। बेयो मिसा। बिना गयारिया मोनसे बाथ्रा बुंदों, माने बिपिएफआव दैदेनगिरिनि थाखायनो प्रिथिराज नारायण देबनेसखौ बिजाबनि फसंनाय दोननाय लाना मा बुङो? बियो जोंनि संगठननि मोनसे दलनि सिद्धान्त। दा बेखौ मानो होदों होआखै बेहाय गोबां जोंहा खोथा दङ। दा बिथाङा जोंनि दलनि सायाव बुंनांगौनि जेबो खोथा गैया। जोंनाव बिपिएफआव नेतानि अभाब जायाखै। बिटिसिनि प्रत्येक जाथिनि दैदेनगिरिफ्रानो बिपिएफआव ज' दंजोबो। बेवहाय नेतानि जेबो अभाब जायाखै। गसाइगाव जिल्ला बिपिएफनि हांख्रायनायाव बेवहाय गिदिर मोनसे बिपिएफनि मिटिं जादों। बे हाग्रामा महिलारि बिथां फैदों, आंबो फैदों आरो गासैबो बिपिएफनि दैदेनगिरिफोर फैदों। दिनै नुनो मोन्दों गसाइगाव जिल्लानि सिङाव थानाय गासिबो ओनसोलनिफ्राय हाजार हाजार मानसिया बेवहाय बाहागो लाफैदों। बेहाय खमसे खम 20,000नि बारा मानसिफ्रा बाहागो लाफैदों। बेनो बेखौ देखायनाय जादों जे फैगौ इलेक्सनाव गासिबो ओनसोलनि बिभिन्न जाथि गस्थिनि रायजोफ्रा बिपिएफनो भट होनो थाखाय बयबो रेडि जानानै दं। खालि इलेक्सना माब्ला जायो बेखौल' नेगासिनो दं। दासिम फाइनाल जाथ'वाखै, बावैनो फाइनाल जागोन। जे इलेक्सन कमिसना नटिफिकेसन होनाय लोगो लोगोनो जोङो केन्डिडेट डिक्लेयार खालामगोन पार्टिनिफ्राय। दा आगसारिनि बिपिएफ नेताफ्रा आंनि नामखौनो फाइनाल खालामनायनि लामायाव दङ होननानै बुंदों आरो आङो केन्डिडेट जानानै बिपिएफ दलखौ देरहाहोनो थाखाय रायजो राजाफोरनि समर्थन मोननो थाखाय आङो जबरदस्त खामानि मावगासिनो दङ आरो मावगोन। आरो देरहाखांनायनि उनावहायबो जोंनि रायजो राजाफोरनि जातीय समस्याफोरखौ समाधान खालामनायनि खामानियाव आं नांथाबगोन आरो बिटिसिआव शान्ति प्रतिष्ठा खालामनाय, खौसे लाबोनाय आरो उन्नयननि खामानि मावनायाव आङो गोसो मोदोम होनानै खामानि मावगोन। बिपिएफ दलआ इतिमध्ये थिरांथा लाबाय। क'क्राझार समस्ति आरो दरं उदालगुरि समस्तिनिफ्राय मोननैयावबो दारायगोन आरो बे दारायनायाव जों खुनु पलिटिकेल पार्टिजों लोगोआव थांफानाय नङा। बिजेपिजोंबो जों लोगो जाया, कंग्रेसजोंबो जों लोगो जाया, बा गुबुन पार्टिजों जिखुनु पार्टिजों जों लोगो जाया। इन्डिपेन्डेन्टलि निजा बबियायै जोङो इलेक्सन दारायगोन। क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय पुलिस पइन्ट साखाथिनि एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। 24 घन्टा सार्जेन एभेलेबेल मोनगोन आरो लोगोसे दंबावो माखासे सिबिथायफोर जेरै मोनफ्रोमबो रबिबार बारायाव इउर'लजिनि सिबिथाय, मोनफ्रोमबो रबिबाराव इनफार्टिलिटिनि सिबिथाय, मोनफ्रोम दाननि नैथि आरो ब्रैथि सनिबाराव डार्मेट'लजिस्टनि सिबिथाय, दानाव खेबनै कार्डिय'लजिस्टनि सिबिथाय, बेजों लोगोसे आइसिइउ, एनआइसिइउ, हिस्ट'पेथ'लजिनि सुबिदा दं। बे हस्पिटालाव गोबां सावस्रि फाहामनायनि राहा मोननो हागोन। बे हस्पिटालाव दं क्रिटिकेल केयार मेडिसिन, पेडियाट्रिशियन, जेनेरेल मेडिसिन, ओबिएस एन्ड गाइनी, जेनेरेल सार्जन, अर्थ'पेडिक्स, अफ्थाल्मोलजिस्ट, एनेस्थेटिस्ट, रेडियोलजिस्ट, पेथोलजिस्ट, कार्डियोलजिस्ट विजिटिं, इमार्जेन्सी मेडिसिन, न्यूरोसार्जन विजिटिं, रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर, फिजियोथेरापी, डायबिटोलॉजी, सर्जिकल गैस्ट्रोएंटेरोलॉजिस्ट, यूरोलॉजिस्ट विजिटिं, ईएनटी, न्यूरोसाइकेट्री, डार्मेटोलॉजिस्ट विजिटिं, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट आरो बे हस्पिटालाव आबुङै
अट'मेटिक कम्पिउटाराइज्ड लेबरेटरिनि खाबु दं। बेफोरनि अनगायैबो 24/7 इमारजेन्सि सार्भिस, ICU, NICU, USG, CT स्केन, एक्स-रे, ECG, फार्मासि, केजुवेलिटि, अपारेशन थियेटार सिबिथायनि गोबां खाबु दं। बांसिनै मिथिनो थाखाय कल खालाम 9365502048 9854081 948